खुलुमबाय बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जोंनि बे बिटिआर हालामाव गोबां गुदुं गुदुं जाबाय थादों जे इउपिपिएल सरकारा कुनु साकरि होनो हाया जेबो मावनो हायाखै नैबेफोरनि थाखाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खेंफोरथि होनो सानदों जे साकरिखौ दासिम नोंथांमोननो मानो होनो हायाखै बिटिआर सरकारा बा इउपिपिएल सरकारा मानो साकरिखौ होनो हायाखै जे थांनाय बाराव बिपिएफ सरकार दंमोन बे बिपिएफ सरकारा सिएसबि बर्ड दानानै दोन्दोंमोन बे सिएसबि बर्डआ टार्मसा जोबाखैमोन दा बिथांमोना टार्म जोबैखाय मा खालामदों बिथांमोना हाइकर्ट होना दोनदों हाइकर्ट होना दोननानै बे साकरिनि बेलायाव मोनसे हें जानानै दं ओमफ्राय बेखौनो लानानै बिपिएफनि लिडारफ्रा ओरैबायदि गाज्रि पलिटिक्स गेलेदों जे इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हाया बा जेबो होनो हाया साकरिखौ होनो हाया माने पावारखौ स्टेट गभर्नमेन्टआव हरफिनजोब्बाय होननानै मोनसे गाज्रि मोनसे लेथ्रा पलिटिक्स गेलेदों आरो खिन्थु नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया दा इउपिपिएल सरकारा दासिमबो खामानिफोरखौ मानो मावफुंनो हायाखै बेनि मोनसे खारन दङ जेरै नोंथांमोना नुलांबाय थागोन दा दिनै 2 बोसोर जाबाय हाग्रामाया जेब्ला बिटिआर एकर्ड बे बिटिआर सुक्ति जादोंमोन बे समाव 2 बोसोर इन्टारिम काउन्सिल मोन्दोंमोन 2 बोसोरनि गेजेराव बिथाङा मा खालामदों गत्तै जिथुनिखि बिटिसिनि दफायाव थानाय बा एकर्डआव थानाय बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय मोनसे स्पेसिफिक मोनसे डिपार्टमेन्ट होखाबाय बे डिपार्टमेन्टआ जाबाय इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड आइबिए होनना बुङो बिनि थ्रुयै गत्तै प्रप'जेलखौ हरनो गोनां जायो जेरै जोंनि इन्स्टिटिउसन बा गोबां दालां लामा गिदिर गिदिर जिथुनिखि पेकेजनि खामानिफोर बेखौ थ्रु आइबिएनि थ्रुयै हरनो गोनां जायो माखासे लेन्ड डकुमेन्टस माखासे प्रप'जेलफोरखौ गासै गत्तै प्रप'जेलखौ बे आइबिएनि थ्रुयै हरनो गोनां जायो बिनिफ्राय होजों मिनिस्ट्रियाव मोनहैगोन बिनिफ्राय मिनिस्ट्रियाव मोनहैनाय लोगो लोगो बबेखौ हरनांगौ होजों हम मिनिस्ट्रिया आल'सना खालामनानै बा एमपिखौ लाफानानै पार्ट हरबाय थागोन आरो दा बेफोर खामानिफ्रा गत्तै जोब्बाय दायो इउपिपिएल सरकारनि बेफोर खामानिया जोब्बाय दायो फैनोल'सो बाखि दंसै आरो साकरिनि बेलायाव मा खालामदों दा बे बिपिएफ सरकारा केस होनानै दोननायनि थाखाय बे हें जानानै दङ दा साकरि होनो हायाखै इउपिपिएल सरकारा साकरि होनो हायाखै दा एगेन मा खालामबाय बे खामानिफ्रा जोबनायनि उनाव बिसोरो पलिटिक्स खालामबाय थायो बिपिएफआ दा मा खालामबाय दायो गोदानै सिआरबि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड दाबाय बे सिआरबिआ दायो साकरि बिटिआरआव नोंथांमोना नायबाय था 5,000 मानसिफ्रा साकरि मोननो थांगासिनो दं आरो बे सिआरबिनि थ्रुयै होसिगोन आरो सिएसबिखौथ' बिसोर केस होखाबाय बे केस होनायनि थाखाय हें जानानै दंमोन दायो गोदानै सिआरबि दाबाय आरो बे थ्रु सिआरबिनि थ्रुयैनो नोंथांमोना दा बिटिआरआव 5,000 मानसिया साकरिखौ बिना फैसायाव मोनगोन आरो बा जोंनि गेजेरावनो जादों बेफोर मिसआन्डारस्टेन्डिं माने गावजों गाव मेगन सालायनाय केस होलायनाय माने बेफोरनि थाखाय बिराद ब्रेक जादों ओंखायनो न' डाउट बेफोरो गासैबो सल्भ जागोन आरो नोंथांमोना बुजिनाया मोजां जे बिटिसिआव दासिम खामानिया मानो जायाखै दासिम मानो नुवाखै होनना बुंनाया नोंथांमोना बुजिनाया मोजां थ्रु आइबिएनि थ्रुयैसो गत्तै प्रप'जेला थाङो बिनि उनाव फैयो माखासे बुस्थुखौ जों धैर्य हमनांगोन आरो बेफोर गत्तै बुस्थुआ जेसेबांनाखि एग्रिमेन्ट जादों जिथुनिखि बिटिआर एग्रिमेन्ट बे दफाफोराव थानाय गासिबो दफायानो मावफुंजागोन आरो मावफुंजायैनि खुनु खारनानो गैया बेयाव नङाबा बे एग्रिमेन्टआनो जानाय नङा बेयो नङाबा गभर्नमेन्टआ अरायसम फोथायखेबस' जागोन नोंथांमोना धैर्य हम आरो सिन्था खालाम आरो नोंथांमोना बे बिटिआरनि माखासे माबाफोरखौ नुवाखैनो एबारसो जागोन बहुद धैर्यबो नांगौ आरो बहुद खामानि मावनांगौ जों गोसोआव हमथालायनानै खामानि मावनांगोन आरो बिनि गेजेरावनो नोंथांमोना नाय माखासे बिपिएफआ लेथ्रा पलिटिक्स गेलेदों माने ओरै थुलाय मोजां जायाखै बोरै हायो बिटिआरखौ सिफायनानै बिपिएफआनो सालायनो मोननांगौ बेबायदि आरो गोबां खोथा दा बिथांमोना ओरै सिमाया बारायनाङा ओरै सिमाया बारायनाय लोगो लोगो माखासे कनस्टिटिउन्सिया बारायनाय लोगो लोगो बिथांमोना लिडार जानो मोननाय नङा बेफोरबायदि अनेक दा बिथांमोननि साननाय आरो बिसोरो बिराद बिथांमोना माने रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामबाय थायो आरो बिथांमोना माने बेखौ चेप्टार क्ल'ज बिथांमोननि बेफोर साननाय बिथांमोननि पलिटिक्स गासैबो बे गन केस माने बिथांमोना बे चेप्टार क्ल'ज खालामनांगौ दायो जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथआ 100% हाबगोन जा सिमाया बारायसिगोन आरो गामिया जोंना जोंनि गामिफ्रा बर' गामिफ्रा बारायगोन बेयाव आं हिसाबखौ मोजाङै गोसोआव गैया
मथेथे 1000 बेसेबांबा गामिया सोसनजासिगोन आरो बेसेबांबा गामिया दानख'जागोन माने खम परिमाणनि दानख'जागोन बेयाव जोंनि बर' गामिया दानख'जानाय नङा माखासे जाय एप्लिकेसन होनाय माने बर'फोर बिथांमोना थानो गोसो गैया बिसोरखौ दानख'नांगौ जोंहा बुंनांगौ गैया जे आपत्तिबो थानो नाङा मानो होनबा बिथांमोना डिस्टार्बसो खालामबाय थायो बिथांमोना थांथों न' दाउट जोंना बिथिं ओरै बारायबानो जाबाय आरो बेयाव गोबां खोथा दङ दा जोंनि गेजेरावनो गोबां गोनो गोथो ओरै सानसुमा खुंगुर दावराव देख्रेब आरो बिथिं आरो दा गोदान दाख्लै सासे ओंखारबावदों अफिसारनो बिथाङा एक्स अफिसार अमरसिं ब्रह्म बिथांमोना माने ओरैबायदि बिसोरो माने गावसोरल' गावसिनि खोथाल' सैथो बे आरो खिन्थु जोङो साननानै नोंथांमोना स्टाडि खालामनानै नाय बे बुस्थुआ 100% जोंना मोजां लाइनाव फैगासिनो दं आरो नोंथांमोना धैर्य लानानै नायबाय था आरो बेखौ नोंथांमोना नुलांगोन आरो बेबायदि आरो गोबां जोंनि गेजेराव हिंसा हिंसि जालायनानै बेफोरबायदिनो दा ब्रेक जागासिनो दङ आरो बेफोर गासैबो थिग जालांजोबो नोंथांमोना बेखौ जेबो सिन्था खालामनाङा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो आं नोंथांमोननि गेजेराव आरो बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन बेखिनिखौनो आं बुंनानै नोंथांमोननिफ्राय आं दिनै बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों।